बे समाव राइजिं बड'लेण्ड स्टुडिय'निफ्राय फोसावनो लादों मोनसे गिदिर रादाब। उरिष्यानि हेल्थ मिनिस्टारखौ थांखिनानै गुलि गावदों। उरिष्या रायजोनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि नब दासखौ सासे एएसआइ पुलिसआ थांखिनानै गावनि पिस्तलजों गरबा गुलि गावदों। बिखायाव गुलि नांजानानै मन्थ्रि बिथाङा गोब्राब जोखोम जादों आरो लोगो लोगोनो बिथांखौ हस्पिटालसिम थिसनहरदों। बे जाथाया जादों उरिष्यानि ब्रिजराजनगराव। उरिष्यानि हेल्थ मिनिस्टार नब दासखौ थांखिनानै सासे एएसआइ पुलिसआ गुलि गावदों। जाथायनि गुबै जाहोना बे समाव सोराङाव फैथ'वाखै। अदेबानि उरिष्या पुलिस बिफाना बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ।